Hey everyone, welcome to Koni Sorgir YouTube channel. नोंथांमोनखौ कनि सरगियारि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नायलांगोन होननानै। आब'मोननियाव दसे बेरायनो फैबाय जों नै लोगोफोर। नै लोगोफोर आब'नि बिबार बागानाव जा मोजां बिबार बारनानै दंसोयो। बिथांजोनि दाउ माखानै नाय जानो हागोन नामा? जानो हागोन खम दामावनो फाननाय जाबाय आब'आ नै Hi guys masih खोमसि नै जों थांसै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। स' थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।